unit place digit बे unit place digit नि क्वेश्चनावहाय जोंहा दङ नम्बर 1 आवहाय दङ what is the unit digit in 6374 पावार मा दङ 1793 बे अनजिमानि ना बे अनजिमानि मा होनदों जोंनाहाय unit digit खौ जोङो दिहुननांगौ आरोना unit digit माने बिनि मुंसियावहाय थानाय अनजिमाया मा जागोन ना बिसोरावहाय थानाय मुंसिनि अनजिमाया जे बेयावहाय सिगाङावनो जोङो बे unit digit नि थाखाय जोङो माखासे जोङो बेयावहाय ट्रिकफोर जोङो सावरायग्रोना लागोन जे जेब्लानाखि पावाराहाय ना जेब्लानाखि पावाराहाय हमना लाबाय पावार मानि मुंसियावहाय थानाय अनजिमाखौ जों नायना लाग्रोनांगोन ना एसे लासै फार्स्ट टाइम लासै बुंजाय लांग्रोनोसै जेब्ला मुंसियावहाय 0 1 5 आरो 6 जागोन मुंसियावहाय 0 1 5 आरो 6 जायो अब्ला मा जागोन बिसोरनि unit digitआबो मा जागोन बे सेमानो जागोन 0 ब्ला 0 आनो जागोन 1 ब्ला 1 आनो जागोन 5 बा 5 आनो जागोन आरो 6 बाथाय 6 आनो जागोन माने होनबा जोङो 6 6 मोननै सानजाबाबो 36 मोनगोन आरो 6 6 मोनथाम सानजाबाबो बे जोङो एखे unit digitआहाय 6 6 आनो जाखागोन बियो ना आरो 5 नियाबो बे 5 आनो मोनखागोन जोङो 5 जेसेबांखि 5 सानजाबा माने जोङो 5 खौनो मोनफिनबाय थाखागोन जों 1 आबो बे एखेयानो 0 आथ' 0 जों सानजाबा जोङो 0 आनो जाखागोन बेना बेखायनो बिसोरनि unit placeआहाय मा जागोन जोंनाहाय माने मुंसिनि अनजिमाया आरोना unit digitआहाय बिसनिया unit digitआ बे सेम एखेयानो जागोन बेनिफ्राय जोंना दङ 2 4 7 8 9 बेफोरनि थाखाय ना बेफोरनि थाखाय जोङो मा लानांगौ जोङो बिसोरनि थाखाय unit digitखौ दिहुननांगौ पावाराहाय ना जे मुंसियाव थानाय अनजिमायाहाय 4 जायोब्ला बिसोरनि गोजौआवहाय माखासे पावाराहाय ना पावार जेनेबा पावार दङ बिसनियावहाय 9 नियावबो अब्ला मा जागोन जेब्ला 4 आवहाय थानाय पावारा जेब्ला इभेन्ट जागोन मिथिबाय जेब्ला इभेन्ट जागोन ना जेब्ला इभेन्ट जायो मा जागोन बेयावहाय बिनियाहाय 6 जागोन मिथिबाय माने जरा अनजिमा जायोब्ला 4 नि गोजौ पावाराव थानाय अनजिमाया मा जायोब्ला जरा अनजिमा जायोब्ला मा जागोन 6 आरो बे जरा अनजिमा जायोबा मा जागोन बेयावहाय odd जायोब्ला आरोना odd जायोब्ला बे एखे सेम 4 आनो जागोन जे बेखौ मोननै गोसोआव लानांगोन जोङो मा जरा जायोबा 6 जागोन आरो odd जायोबा मा जागोन 4 जागोन बेनिफ्राय 9 नियावहाय 9 नियावबो बिदिनो इभेन्ट जायोब्लाथाय जरा जायोब्ला मा जागोन बेयावहाय 1 जागोन जरा जायोब्ला 1 जागोन आरो odd जायोब्ला मा जागोन 9 आनो जागोन दे गोसोआव ला मोनथिया बे जरा जायोब्ला 9 आनो जागोन आरो जरा जायोब्ला 1 4 नियाहाय जरा जायोब्ला 6 बे जरा जायोबा मा जागोन 4 बेनिफ्राय दानिया मा दंबोयो 2 7 8 बिसोर दङ ना 2 7 8 थायोब्ला बिसोरनि पावारखौ मा खालामनांगौ जोङो बिसोरनि पावारखौ माजों राननांगोन जोङो पावारखौ जोङो मा खालामनांगोन जोङोहाय 4 जों डिवाइड खालामनांगोन मिथिबाय पावारखौ जिनाखि पावार दंना बिसोरनि गोजौआव पावार दं बेखौ 4 जों डिवाइड खालामनानै बिसोरनि रिमाइन्डारानो बिसोरनि जिनाखि रिमाइन्डार आद्रा जागोन बियो ना रानखोन्दा बेनो मा जागोन गोदान पावार जागोन माने मिथिबाय जिनाखि राननानै मोनो बेखौहाय जोङो पावारखौहाय जोङो बेखौ होनांगोन रानखोन्दाया मा जायो बेयो पावाराहाय बेखौ होनानै जोङो बानायगोन आरो भिडिअखौ नायलांबाय थाबानो बुजिलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय बेवहाय होनदोंना what is the unit digit in बेखौहाय जोङो दिहुननांगौ जे दानि जोङो जेब्लानाखि जोंनियाहाय ना 4 आहाय जेब्ला मा होनदों 4 नियाहाय मा होनदों बेवहाय होनखादोंना 4 निया जेब्ला इभेन्ट जागोन बेनाथ' odd ना odd बा मा जागोन होनदों 4 निया odd जायोब्ला 4 आनो जागोन होनबा बिनि unit digitआ मा जागोन 4 into 5 निया मा जायो जायखिजाया बे जरायानो जा मा जागोन 5 आनो जागोन आरो बिनियाबो 1 नियाबो बे 1 आनो जागोन होमबा सानजाबोब्ला 4 जों 5 जों 20 20 जों 1 जों 20 आनो ना होमबा बेयावहाय 20 आवहाय unit digit मुंसियाव थानाया दे मुंसियाव थानाया मा जोंनियाहाय 0 होमबा मा जागोन बिनि थारफिननायाहाय मा जागोन ए आहाय ना ए नाम्बारनियाहाय 0 आहाय बेनिफ्राय दङ 2 नाम्बाराव दङ दा unit place digit in the product नैबेयावहाय आरोना बिनि जिनाखि unit place digit आहाय माने मुंसियावहाय थानाय अनजिमाया मा जागोन होनबा जोङो स्निनिखौ एसे मुंसि नालाय जोङो स्निनिखौल' नायनांगोन जों ना स्निनिखौल' बिनिफ्राय 173 लाबाय जों ना 173 दे जोङो 7 निफ्राय 2 7 8 निबा मा खालामनांगौ होनदों जोङो जे 4 जों राननांगौ जों बेखौहाय जोङो 4 जों रानबा बेसेबां मोनगोन जोंलाय 4 जों राननानै जिनाखि मोननाय ना जेब्ला जोङो 4 जों 173 खौ रानो 4 हरोबा 16 1 3 3 हरोब्लाथाय 12 होमबा रिमाइन्डारा मा जाबाय रानखोन्दायाहाय ना रानखोन्दाया मा जाबाय बेवहाय 1 होमबा बे 1 आ मा जागोन गोदान मा जागोन बिनि पावार जागोन आरोना नैबिनि 173 नि जायगायावहाय मा जागोन होमबा 1 जागोन बियो होमब्ला
होमबा मा जागोन बिनि इउनिट डिजिटाहाय ना मा जागोन 7 आनो जागोन ना 7 जों 7 सानजाब सरि बेवहाय 7 आ मोनसेल'सो होनाय जादों 1 नालाय ना होमबा बे 7 आनो जागोन होमबा बिनि इउनिट डिजिटा मा जागोन जोंनाहाय 7 आहाय नैबे ना अपसन नम्बर डि आहाय बेनिफ्राय नम्बर 3 आव दङ दा इउनिट डिजिट अफ द एक्सप्रेसन 125 बे आरोना नैबेनि होमबा जोंनियाहाय 5 निया मा जायो दोङो 5 नियाथ' 5 आनो जायो ना 5 निया 5 आनो जागोन दाना 3 निखौ जों मा खालामनांगौ जोङो राननांसिगोन जोङो ना राननांसिगोन जोङो 3 नियाव थानाय पावारखौ नैबेखौ ना 3703 जोङो 1 2 हरबा 6 6 हरबाथाय 10 10 बाथाय 3 बाथाय 9 मा जागोन बियो 13 होमबा 4 हरबा 12 ना होमबा 1 जाबाय होमबा बिनिया मा जागोन पावाराहाय ना जे 5 नैबेनि ना बे 3 नाम्बारनिखौ दायो बानायदों ना 3 नाम्बारखौ बानायदोंबा होमबा 5 निया 5 आनो थाबाय बेया ना स' बिनिफ्राय नैखौ नायदो इनटु दे इनटु मा जागोन बिनियाहाय 3 निखौ जों मा मोनखो जोङो निउ बिनि जिनाखि निउ मा होनो गोदान जिनाखि डिग्री बि माया जायो नोङो नैबे रानखोन्दाया होमबा मा जागोन 1 इनटु मा जागोन दाना नैबेनि ना मा खालामदो जोङो बेनियावबो रानदो जोङो ना माखौहाय 828 खौ जोङो रानदो माजोंहाय 828 खौ जोङो 4 जों रानबाय जों ना 4 जों रानबाथ' 2 हरबा 8 2 0 8 होमबा मा थागोन बेवहाय सरि बे 0 ना होमबा मा जाबाय बेवहाय 7 हरबा मा जाबाय 28 जाबाय जेब्लानाखि जोङो रानखोन्दाया 0 जायो मिथिबाय रानखोन्दाया 0 जायो अब्ला बिनि पावारखौ माखौ लानांगोन जोङो 4 खौ लानांगोन मिथिबाय होमबा बिनियाहाय मा जागोन नैबे 2 नियाहाय ना 2 नि पावारा मा जागोन होमबाथाय 2 नि पावाराहाय 4 जाबाय जे जोङो बेयावहाय नाय 5 जों 3 जों सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 15 मोनगोन जों ना स' 15 मोनबाय जे एयावहाय नाय बेखौ जोङो 15 मोनदों बेखौ नायलायनाय नाङा जे मा खालाम जोङो 2 बेयो जाय 5 जों 2 जायखि जरा अनजिमा बे जोङो 2 2 जोङो सानजाब लांबाथ' जोङो जरायानो जाहैखागोन बेना 2 2 मोनब्रै सानजाबबो जोङो बेसेबां मोनगोन 16 मोनगोन होनबा जोङो 5 जों जोंनो नैबे इउनिट डिजिटखौ जों सानजाबबा बे 5 जों 6 जों बेसेबां जागोन 30 होनबा 0 थागोन ना थाया बे इउनिट डिजिटआ मा जागोन होनबा बिनियाहाय 0 होनबा बिनिया मा जागोन अपसन नाम्बार एयाहाय इउनिट डिजिटआहाय 0 जे जों बेयावहायबो नायनो हायो मिथिबाय 5 जों 2 जों सानजाबबाथाय ना 5 जों 2 जों सानजाबा बियो 0 खा बियो जों बेखौ बानायलायनाङा ना मानो होनबा जोङो 2 खौ जोङो जायखिजाया 2 2 सानजाबबाय थायोबा जोंनिया मा जागोन बेलाय जरायानो जालांबाय थाखागोन बेयो ना 2 खौ जोङो मोनथामानो सानजाब मोनब्रैयानो सानजाब जों जराखौ मोनलांगोन जों मा मिथिगौ जे 5 जों जोङो जायखिजाया जरा अनजिमाखौ सानजाबब्ला जोङो लाथिख' मोनो मुंसेयावहाय मिथिबाय होनबा 5 जों 2 सानजाबा 1 नालाय बिनिया जेखौ बानायलायनो नाङा थोंजोङै खनसेनो 5 जों 2 सानजाबनानै जि मोनो बेनो जागोन होनबा 5 जों 2 सानजाबा 10 बेनिखायनो बिनि मा होनो बेखौहाय इउनिट डिजिटआ मा जागोन लाथिख' जागोन मुंसेयावहाय थानाय आरोना बेनिफ्राय दङ 4 नाम्बारावहाय 4 नाम्बाराव दङ फाइन इउनिट डिजिट माने बिनि इउनिट डिजिटखौ दिहुननांगौ आरो जोंना इउनिट डिजिटआ बेसेबां जागोन बेखौहाय जोङो दिहुननांगौ जे जों मा खालामदो दानि बायदि दा बेनिखौबो मा खालामदो जोंनाहाय बेखौ रानदो जोंना 159 खौ माजों रानदो जोङो 4 जों रानोबा मा जागोन बेवहाय 3 हरबा 12 होमबा 39 होमबा 9 हरबा 36 रिमाइन्डारा बेसेबां जागोन 3 होमबा बेवहाय बिनि जिनाखि गोदान मा होनगोन बेखौहाय नै लिरथारदो बेखौहाय ना 122159 मोन नालाय बेनिफ्राय प्लास 53 145 प्लास 327329 बेबायदि जाना दंमोन बेना होमबा बिनि जोङो मुंसेनिखौल' नायदे बिसोरखौ नायनाङा जोङो मुंसे नालाय होमबा 2 बेयावहाय रानखोन्दाया बेसेबां जाखो जोंनियाहाय आद्राया 3 प्लास बेबायदिनो जों बेखौबो रानबावदो जोङो 145 खौ जोङो 4 जों रानदो 4 जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 3 हरबा 12 होमबा 25 ना होमबा बेसेबां थांगोन बेवहाय 2 सानजाब्रै 24 1 होमबा बिनिया मा जाबाय 3 नियाहाय रिमाइन्डारा 1 जाबाय बेना 1 आहाय मा जाबाय गोदान मा जागोन बियो पावार जागोन आरो बेनिफ्राय जोङो 329 खौबो जोङो 4 जों रानदो बेसेबां जागोन 8 हरबा 32 बेनिफ्राय 2 हरबाथ' 8 जाबाय 8 बा मा जाबाय बियो 1 बिनियाबो मा जागोन 1 होनबा मा जागोन 7 नियाहाय 1 दाना जोंनियावहाय नायदो 2 खौ जोङो किउब खालामबा बेसेबां मोनगोन 2 खौ किउब खालामबा जोंनिया 2 2 मोनथाम सानजाबबा 8 जायो बेना 8 दाजाब 3 दाजाब 7 होनबा बेसेबां जागोन 18 होनबा बिनिया मा जागोन मा होनोहाय मुंसेयावहाय थानाया मा जागोन इउनिट डिजिटआहाय 8 आहाय ना होनबा स' अपसन नाम्बार डि आहाय बिनिया कारेक्ट एन्सारा बेवहाय नायदो नाय जे बे 8 जरा अनजिमाखा ना जे जोङो 8 खौ जोङो बे 8 आहाय जरा अनजिमाखा जोङो होमबा बेवहाय जोङो जरा अनजिमा मोनखागोन जोङो ना होमबा 5 जों जोङो बेखौ सानजाबबाथाय मा जाखागोन बेयो 0 जाखागोन आरो बेखौहाय नायदो बानायदो जोङो ना बेखौ बानायोब्लाबो जों मोनखागोन नै
ओरैजाय 178 खौ जोङो 4 जों रानोबा बेसेबां मोनगोन जोङो 16 1 8 4 16 2 रिमाइन्डार दाइन बेसेबां जायो 64 जाखाबाय बेना दाइन सानजाब 64 मोनखाबाय जायखिजाया बेयो 8 बा 5 जों 8 जों 5 सानजाबा 4 जाखायो बेना आरो 4 जों जोङो 5 5 जाखायो होमबा बिनिया 5 जों 4 सानजाबाबो 0 बा 5 जों 0 थ' नङा 20 मानि इउनिट डिजिटाहाय 0 जायो नालाय ना बेखायनो बिनियाहाय मा जाखागोन बियो 0 जों जोङो आरो जायखिजाया अनजिमाखौ जों सानजाबाथ' बे 0 मोनखागोन होमबा इउनिट डिजिटाहाय 0 आनो जाखागोन बेना बिनियाबो 0 उन प्रेक्टिस खालामबाय थाबानो बुजिगोन ना प्रेक्टिस खालामलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय दङ दानियाहाय 6 नाम्बारावबो नाय 5 आरो 6 ना 5 आरो 6 होमबा बिनियाबो मा जाखागोन जोंनियाहाय बेखौहाय ना 5 आरो 6 6नियाथ' बे जायखिजाया 5 नियाबो 5 आनो जाखायो 5 नियाबो 5 जाखागोन मानो होनबा जोङो मोनखादों जे 5 निया इउनिट डिजिटा 5 आनो जायो 6 निया इउनिट डिजिटा 6 आनो जागोन जायखिजाया पावारा जेखियानो जाया माने ना होमबा एसे मोननैखौ सानजाबा 30 होमबा बिनियाबो मा जागोन इउनिट डिजिटाहाय 0 जागोन आरो बेयो ना बेनिफ्राय जोङो दङ नेक्स्ट कुइसना नै बियोहाय बेयाव दङ 7 पावार 95 माइनास 3 पावार 58 जे बेखौहाय जोङो मा जागोन बेयोहाय 95 खौ जोङो ना 95 खौ जोङो माजों राननांगौ जोङो 4 जों ना 1 हरबाथ' सरि 2 हरबा 8 1 5 3 हरबा 12 स' मा जाबाय 3 जाबाय होमबा 7 नि जिनाखि नैबेयो ना निउ जिनाखि मा होनगोन बेखौहाय पावारा मा जासिगोन 3 जागोन माइनास दाना बेयाव दङ 58 खौ जोङो 4 रानबाय जों ना 4 रानबा 1 बेयावहाय 4 होमबा 1 8 होमबा 6 सरि 4 16 2 रिमाइन्डारा मा जागोन 2 होमबा बेयावहाय 3 स्क्वायर होमबा 7 सानजाब 7 मोनथाम सानजाब बेसेबां जागोन 343 आरो बिनिया मा जागोन 9 होमबा जोङो दाना बेयावहाय ना 13 निफ्राय 9 थांबा बेसेबां जागोन जोंनाहाय 4 होमबा इउनिट डिजिटा मा जागोन जोंनाहाय 4 बिनियाहाय मा जागोन इउनिट डिजिटाहाय 4 जागोन बियो ना बेखौ नुखाबाय बानायनायखौहाय बेनिफ्राय नेक्स्टआव दं जोंनाहाय नै बेयावहाय एकदम बानायनांगौआनो गोनांथि गैया बेयावहायबो ना जुदि मोजाङै बुजियोब्ला जे जोङो बेयावहाय 17 जानो हागौ नाथाय बेयो 17 बेयो 7 जे जों माखौ लानांगौ इउनिट डिजिटखौ होमबा 7 बेखौ जोङो 7 लायो 7 लाना बानायब्ला जे जोङो बेयावहाय एखे गोजा ना डिग्रियाहाय बेयाव एखे गोजा जायखिजाया मोननै लानोसै बेयावहाय ना 99 बा 199 खौ लाबाय जोङो प्लास बिनिखौ माखौ लागोन इउनिट डिजिटाहाय 1 1 1 ना माने नैबे मुंसेनिखौ ना मुंसे न'खरनिखौ लाबाय जोङो माइनास 7 1999 नाय बिसोर मोननैजों एखे जाना जायाखै होमबा बेजों केन्सेल होमबा 1 आवहाय 1 खौ जेसेबांखि सानजाबा माने बे 1 आनो जाखागोन बे ना होमबा बिनि इउनिट डिजिटा मा जागोन 1 होमबा अप्शन नम्बर बि आहाय नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 9 आवहाय दङ फाइन्ड इउनिट भेलु जोङो बेवहाय इउनिट भेलु माने इउनिट डिजिटखौ दिहुननांगौ जों ना बेखौहाय मा होनना बुङो जोङो फेक्टोरियेल 111 बेखौ जों फेक्टोरियेल सिम्बल होनना बुङो बे फेक्टोरियेलखौनो जोंनो ओरैबो लिरनो हायो जोङो ना बे मा होनदों 111 फेक्टोरियेल ना बेखौनो जों मा लिरनो हायो जोङो 111 बेबायदिबो लिरनो हायो जोङो जे फेक्टोरियेलनि मिनिङा मा जायो ओंथिया जाहैबाय जेनेबा हमना लाबाय साप'ज बेयावहाय फेक्टोरियेल 3 होननाय माने मा जायो 3 into 2 into 1 बा फेक्टोरियेल 6 जेबो ना फेक्टोरियेल 6 होनबा मा जागोन 6 निफ्राय लानानै ओरैजाय जेसेबां दं बेखौहाय जोङो सानजानांगोन आरो ना बेबायदि हाबनानै थाजोबो बेवहाय ना ओरैजाय होमबा जोङो बेवहाय नाय फेक्टोरियेल 111 खौ जों मा लिरनो हायो 100 मा लिरनो हागोन जोङो बेखौथ' लिरखाबाय जोंना 111 into 110 जे जों बेवहाय 110 मोनखाबाय जोङो ना बेवहाय जोङो 0 मोनखादों ना मोनखायाखै जोंलाय 0 ना 1 जों 0 खौ सानजाबा 0 आनो जाखाबाय होमबा जोङो इउनिट डिजिटा मा जाखागोन जोंनाहाय 0 0 जों जायखिजाया अनजिमाखौ सानजाबा जों 0 जाखागोन बेना होमबा बिनि इउनिट डिजिटा मा जागोन 0 स' बिनिया मा जाबाय होमबा अप्शन नम्बर ए आहाय कारेक्ट एन्साराहाय 0 ना दाना नाय बेवहाय 1 क्यूब प्लस 2 क्यूब प्लस 3 क्यूब प्लस डट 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 प्लस 99 सरि नै बेवहाय हल जाहैदों बिदि क्यूब जागोन कुइसनाहाय बेवहाय नाय मा जायो बेखौहाय ना जोङो ओरैबो लिरनो हायो 1 प्लस 2 प्लस 3 प्लस जे गासिबनियाबो मा होनदों बेवहाय ना डिग्रिया एखे नालाय बेखौ जोङो हल क्यूबबो लानो हायो जोङो बेबायदि लिरबाय जेनेबा ना होमबा मा जाबाय जोंनाहाय जे बेयो 1 प्लस 2 प्लस जे जों मोनथियो मा जायो जोंना फर्मुलायाहाय बेबायदिबा 1 प्लस 2 प्लस 3 प्लस डट डट प्लस बेबायदि ना बेबायदि जायोबाथाय मा जागोन फर्मुलाया n प्लस 1 डिवाइडेड बाय 2 जायो होमबा नैबेखिनिनि थाखाय नैबेखिनिनि थाखाय बे मा जागोन 99 into 99 जों 1 दाजाबबा 100 ना होमबा 2 जों बेखौ रानबा 50 जे मुंसेयावहाय 0 दंखायो ना होमबा बिनिया मा जागोन इउनिट डिजिटाहाय 0 होमबा 0 खौ जोङो जेसेबांखि सानजाबा माने 0 आनो जाखागोन बेना 0 0 जाखागोन बे इउनिट डिजिटाहाय 0 नालाय होमबा बिनियाबो इउनिट डिजिटा मा जागोन
0 जागोन आरो बे दङ फाइन्ड द इउनिट डिजिट अफ 128 पावर हाय 182 जे बिनियावहाय मा खालामनांगौ जोङो जे जोंनिया मा खालामनांगौ जोङोहाय 8 2 बेनिफ्राय 7 बेफोरनिखौ ना मा खालामनांगौ जोंनियाहाय 4 जों डिवाइड खालामनांगौ जोङो पावारखौहाय होमबा 4 हरबा 16 22 5 हरबा 22 होमबा रिमाइन्डारा बेसेबां जाबाय 2 होमबा बेयावहाय जोङो इउनिट डिजिटखौसो लागोन नालाय ना 8 खौल' लाबानो जाबाय होमबा बिनिया निउ जिनाखि निउ पावार बि मा जागोन नैबेनि रिमाइन्डाराहाय 2 आहाय ना होमबा 8 थानजाबदों बेसेबां जागोन बियो 64 होमबा इउनिट डिजिटआ माया जागोन 4 आहाय अप्शन नाम्बार डि आ बेनिफ्राय दङ 12 नाम्बारावहाय फाइन्ड द इउनिट डिजिट इन द एक्सप्रेसन बेवहाय नैबेनि इउनिट डिजिटखौ दिहुननांगौ ना जे जोंना बेवहाय नाय 5 नियाथ' 5 आनो जाखाबाय 5 निया 5 आनो जाखागोन प्लास 3 निया मा जागोन नायदो 3 नियाहाय मा 5810 खौ जों माजों राननांगौ 4 जों रानोबाथाय 18 4 हरबा 16 2 1 5 हरबा 20 1 10 2 हरबा 8 स' रिमाइन्डारा बेसेबां जागोन बेनाहाय 2 जाबाय ना होमबा बिनिया मा जागोन 3 नियाहाय निउ जिनाखि पावार बियो मा जागोन रिमाइन्डाराहाय बे रिमाइन्डारा 2 जासिगोन प्लास दानिया 2 नि रिमाइन्डारखौ जोंनो नांगौ ना नैबेनिखौहाय 8 5 3 नि 4 जों 2 8 थांखाबाय बेना होमबा 5 आ 1 बा 4 1 3 0 बा 12 बिनिया मा जागोन 2 होमबा 2 निया मा जाबाय 2 होमबा बेखौ जों दानिया मा जागोन 5 प्लास 3 खौ स्क्वायर खालामबा 9 बेखौ स्क्वायर खालामबा 4 बेसेबां जाबाय 9 9 18 बेवहाय ना सरि नैबेयावहाय ना नैबेयावहाय एसे गोरोन्थि जादों नै 13 निफ्राय 12 दंखनायाव 2 नङा 1 सो बियो सरि बिनिया 1 सो दे ओमफ्राय दा 2 सो बियो होमबा 14 15 16 स' होमबा मा जागोन बियो 16 बा बिनियाहाय 6 आहाय ना होमबा बिनियाहाय जिनाखि इउनिट डिजिट बे मा जाबाय 6 आहाय 16 मोनदों नालाय ना दाना नेक्स्टआव दङ जोंनियाहाय नेक्स्ट कुइसनाव 13 नम्बर कुइसन बियो इन 337 नि पावारहाय 337 ना होमबा बिनि इउनिट डिजिटआ मा जागोन बेवहाय जोङो लिरनांगौ होमबा मा जागोन जोङो 337 खौ जोङो रानदो ना 337 खौ जोङो माजों रानदो 4 जों रानदो जोङो 4 जों रानोबा 8 बाथाय 32 होमबा जों 1 होमबा 4 हरबा 16 स' 1 जागोन दाना इउनिट डिजिटआ मा दं बेवहाय 7 नि निउ पावारा मा जासिगोन होमबा जोंनियाहाय 1 होमबा मा जागोन इउनिट डिजिटआवहाय बिनिया 7 होमबा बियो 7 आरोना दाना नेक्स्ट बेवहाय दङ 14 नम्बराव फाइन्ड द इउनिट डिजिट इन द प्रडाक्ट अफ नैबेनि इउनिट डिजिटखौ दिहुननांगौ ना स' जों सानजाबलांबाय थादो बेवहाय जे मुंसेनिखौल' सानजाबदे मुंसेयावहाय मा दं बेवहाय मुंसेयाव 8 जों 9 नि सानजाबा 72 बा मुंसेयाव मा दङ 2 72 नालाय मुंसेयाव मा दङ 2 बियो ना बेनिफ्राय 2 थाबाय बियो 2 जों 6 सानजाबा 12 बा मा जागोन 2 आनो जागोन ना 12 बानि 2 आनो बियो नङा 2 आनो फैबाय दाना 2 जों 2 खौ सानजाबा मा जागोन बियो 4 2 जों 2 खौ सानजाबा 4 बुजियाखै जे 8 9 into 6 into 2 ना इदिनि सानजाबा बेसेबां जायो नोङो 72 होमबा जोङो बेखौहाय खनसेनो 72 जों 6 जों सानजाबनांगौ गोनांथि गैला मानो होनबा जोङो इउनिट डिजिटखौसो नांगौ खालि मुंसेनिखौल' ना होमबा मुंसेनिबा जोङो 2 जों जोङो 2 खौ सानजाबदो बेसेबां जाखो 12 मोनबाय 12 जों 2 खौ खनसेनो सानजाबलायनांला खनसेनो मा खालामदो मुंसेयाव मा दं बेखौ सानजाबदो होमबा 2 जों 2 सानजाबा बेसेबां जागोन 4 स' बिनि इउनिट डिजिटआ मा जागोन होमबा जोंनियाहाय 4 थिग बेबायदिनो बेखौबो सानजाबदो जोङो 6 जों 7 जों सानजाबदो ना 42 2 जाबाय होमबा 2 जों 8 खौ सानजाबा बेसेबां जागोन 16 1 थाबाय ना सरि 6 जों जों दानिया मा खालामदो जोङो 3 खौ सानजाबदो 3 खौ सानजाबा बेसेबां जायो 18 होमबा 8 जाबाय 8 जों जों 2 खौ सानजाबा बेसेबां जागोन 16 होमबा बिनिया मा जागोन 6 आहाय ना जे मा जानाय 6 जों 7 सानजाबा बेसेबां जायो 42 जायो ना 6 सानजाबा 7 42 दाना 2 जों जोङो 42 जों खनसेनो 8 खौ सानजाबालासिनो जोङो 2 जोंल' जोङो 8 खौ सानजाबदो ना 2 जों जोङो 8 खौ सानजाबा बेसेबां मोनो जोङो 16 दाना 16 जों मोनबाय जोङो 16 जों खनसेनो 3 खौ सानजाबालासिनो मा खालामनांगौ जोङो मा खालामदो जोङो 3 जों सानजाबदो ना 6 खौल' सानजाबदो 6 जों 3 खौ सानजाबा बेसेबां जागोन 18 दाना 18 जों जोङो बेखौ सानजाबालासिनो जोङो 8 जोंल' जोङो 2 खौ सानजाबानो जाबाय 8 सानजाबनाय 16 होमबा इउनिट डिजिटआ मा जागोन जोंनाहाय 6 होमबा इनियाहाय 6 आहाय बेयावथ' 6 गैया होमबा माया जागोन जोंनाहाय नान अफ दिसआ जाबाय बेना बियो बेनिफ्राय नेक्स्ट जोंनाव दङ 16 नम्बर 16 नाय 5 जों 4 सानजाबा 0 होमबा 0 मोनखाबाय जों मोनसेयावहाय होमबा बेखौ सानजाबलायनांला जोंना माने 0 जों सानजाबाथ' 0 आनो जाखागोन स' बेखायनो बिनि इउनिट डिजिटआ मा जागोन 0 दाना जों सावरायगोन बेवहाय
रिमाइंडार थियोरामनि सायावहाय जों सावरायगोन बेवहाय ना रिमाइंडार थियोरामनि सायाव सावरायगोन जे बेवहाय जों फर्मुलाजों थांला माने खालि ट्रिकजों थांसै ना ट्रिकजों थांगोन बेवहाय बेवहाय दङ रिमाइंडार थियोरामावहाय ए नाम्बार व्हेन डिवाइडेड बाय 5 जे जोंनिया रिमाइंडार थियोराम बेयाव मा खालामनांगौ जोंनियाहाय नाय ए नाम्बार व्हेन डिवाइडेड बाय 5 जे जोङो मोनसे नाम्बारखौ जेब्ला जोङो मा होनो 5 जों रानगोन ना अब्ला मा जागोन लिभ्स रिमाइंडार 3 माने रानखोन्दाया मा जागोन दोङो बेवहाय मा थागोन 3 जागोन होनना बुंदों व्हाट इज द रिमाइंडार व्हेन द स्क्वायर अफ द सेम नाम्बार इज डिवाइडेड बाय 5 दा जों बेवहाय एकदम नागिरलायनाङा जों बेले बेजे बेखौहाय जों बेले बेजे ना माने जोङो सिगांनि राननायावहाय जोंनाव सिगां राननायाव मा मोनदों जोङो 15 बे 5 जों जायखिजाया मोनसे अनजिमाखौ राननायावहाय जोंहा रिमाइंडारा मा जादों 3 होमबा जोंनिया मा जाबाय बेवहाय आद्रायाहाय ना आद्रा माने रिमाइंडाराहाय जोंना मा जागोन जोंनाहाय 3 दाना मा होनदों व्हाट इज द रिमाइंडार व्हेन द स्क्वायर अफ द सेम नाम्बार अब्ला जों बेवहाय मा खालाम जे जोङो नैबे जिनाखि रिमाइंडार ना बेखौ जों मा खालाम जोङो स्क्वायर खालाम मिथिबाय बेखौहाय जोङो स्क्वायर खालाम होमबा 3 खौ जों स्क्वायर खालामबा बेसेबां मोनो जोङो 9 बे 9 खौ जों माजों राननांगौ दाना 5 जों रान होमबाथाय 5 जों रानबानो जों मा मोनगोन 5 जों रानबा 4 बा मा जागोन जोंना रिमाइंडारा बेसेबां जागोन जोंनाहाय 5 ना होमबा बिनि रिमाइंडारा मा जागोन सरि मा होनदों बेवहाय 9 ना 5 सरि बे 5 सो ना 4 सो सरि माने जोङो 5 जों रानबाथ' 1 बा 5 थांबाय ना होमबा 9 निफ्राय 5 थांबा 4 होमबा बिनि रानखोन्दाया मा जागोन 4 एबारना रानखोन्दा दहायनियाथ' इउनिट डिजिटमोन ना दानिया रानखोन्दा दानिया नाय when n is divided by 6 the remainder is 4 when 2n is divided by 6 the remainder is जे बेवहाय मा होनदों रिमाइंडाराहाय 2 माने सरि 4 ना रिमाइंडाराहाय 4 जे बेवहाय 2n होनदों बेखायनो बे रिमाइंडारखौ जेनेबा n हमबाय जोङो ना n हमना लाबाय 4 बिनिफ्राय मा होनदों 2n होमबा 2n जानाय लोगो लोगो अब्ला मा जागोन 2 into 4 is equal to मा जागोन 8 दाना जों मा खालामदो बेखौहाय नैबे जों 6 जों डिवाइड खालामदो 8 खौहाय 8 खौ 6 जों डिवाइड खालामबा बेसेबां जागोन रिमाइंडाराहाय 2 अब्ला बिनिया अपसन नाम्बार C आहाय बेनिफ्राय दङ a number when divided by 192 gives a remainder of 54 जे जोङो मा होनदों मोनसे नाम्बारखौ 192 जों राननायाव ना रिमाइंडारा बेसेबां जायो 54 जे जों बेफोरखौ नायबाय थाना रिमाइंडारा मा दं जोंनाहाय 54 what remainder would be obtained on dividing the same number by 16 दाना 16 जों रानोब्ला बे अनजिमाखौ एखे अनजिमाखौ 16 जों रानोब्ला बिनि रानखोन्दाया मा जागोन बेखौ ना होमबा जोङो नैबे रिमाइंडारखौ नैबेजोंहाय 16 जों रानबानो जोङो बिनि एन्सारखौ मोनगोन जोङो होमबा जोङो 54 खौ रिमाइंडारा 54 नालाय जोङो 54 खौ जों माजों रानदो 16 जों जोङो ना 3 हरोब्ला 18 1 3 4 48 होमबा 14 निफ्राय 8 थांबा बेसेबां जागोन जोंनाहाय सरि 6 ना 6 होमबा बिनिया मा जागोन अपसन नाम्बार D आहाय रिमाइंडाराहाय 6 दानिया दङ नेक्स्टआवहाय when 2 power 31 is divided दाना पावार गोनांनि ना बेखौहाय जोङो बे अनजिमाखौ जोङो 3 जों रानोब्ला बिनि मा होनो रिमाइंडारा मा जागोन बेखौहाय दिहुननांगौ जे दानिया दहायनि 3 गोनां दहाय मानिहाय इउनिट डिजिटनि जिनाखि पावार गोनां आरो एबारनि रिमाइंडार थियोरामनि रिमाइंडारनि जिनाखि मा होनो बेखौहाय बेवहाय ना मा होनदों पावार गोनां माबायदि जायो ना दानियाहाय पावाराहाय ना जे जेब्ला बेवहाय पावाराहाय जे जों पावारखौ मा खालामनांगोन मिनिमाइज खालामनांगोन मिथिबाय मिनिमाइज खालामनांगोन जेब्लानाखि इभेन्ट जायो ना इभेन्ट जायो जों उन्दैयाव लांनांगोन फिसायावहाय इभेन्ट दुइसिनथार जरा अनजिमायाव लांनांगोन ना दुइसिनथार जरा अनजिमाया मा 2 बिनिफ्राय जेब्लानाखि अड जागोन ना अब्ला मा जागोन जोंनाहाय बे जरा अनजिमायाव लाङोब्ला बियो दुइसिनथाराहाय 1 जागोन मिथिबाय जे पावारा जेब्लानाखि मा होनदों जरा जायो अब्ला मा जागोन जोङो बेखौहाय 2 होनानै बानायबानो जाबाय आरो पावारा जेब्ला अड जागोन अब्ला मा होनना बानायदो जोङो 1 होननानै बानायनांगोन मिथिबाय थ' मायावहाय मा होनदों जे जोङो बेखौहाय राननांगौ ना होमबा जोङो बे जरा जायोबा मा होननांगौ जोङो 1 होमबा 2 1 बेखौहाय माजों राननांगौ जोङो 3 जों जे दाय बेवहाय जे जोङो जे बेवहाय नायना नुयो जोङो बेवहाय नैयाहाय 2 खौ जोङो 3 जों राननांगौ नाथाय नैया 3 निख्रुइ फिसासिन ना होमबा बेखौ रानालासिनो मायाहाय जोंहा रानखोन्दाया जागोन जे बेवहाय नैयानो बिनि रानखोन्दा माने अलरेडि बियो फिसासिन जाना दंखायो 3 निख्रुइ ना 3 निख्रुइ फिसासिन जाना दंखायो बेनिखायनो रानखोन्दाया मा जागोन बिनियाहाय 2 जागोन when a number is divided by 36 the remainder is 19 and what will be the remainder when the number is divided by 2 जे मा जागोन 12 जों 19 खौ रानदो 19 खौ रानोबाथ' बे 1 टाइम्स थांगोन बे 12 जागोन बेना 1 बा 19 निफ्राय जोङो 12 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 7 बिनि रिमाइंडारा मा जागोन जोंनाहाय 7 जे मा खालामनांगौ जोङो 19 खौ जोङो 12 जों रानदों होमबा 1 ल'सो थांगोन बेना
होमबा 12 7 बे जाबाय आरोना बेनिफ्राय दङ जोंनियाहाय क्वेश्चन नम्बर 6 आवहाय क्वेश्चन नम्बर 6 आव दङ a number when divided by 280 leaves 115 as remainder when the same number is divided by 35 the remainder is जोङो मा खालामदो नैबे सिगांनि रिमाइंडार ना 115 खौ माजों रानदो जोङो 35 जों होमबा 115 खौ जों माजों राननांगौ जोङो 35 जों जोङो ना जे जोङो 3 हराव बेसेबां जाङो 15 1 9 10 105 होमबा 0 10 होमबा बिनि रिमाइंडारा मा जागोन जोंनाहाय 10 आहाय ऑप्शन नंबर बी आ दाना नेक्स्ट बेवहाय नाय if 17 बेखौहाय जोङो बेलेग मेथडजोंबो जे पावार गोनांखौ जों ना बेलेग मेथडजों बानायनो हायो is divided by 18 the remainder is जे जों मा खालामनो हायो जोङो ए फर्मुलाया मा जागोन an plus minus k by n whole मा होनो बेवहाय for n जायोब्ला मिथिबाय n बाथाय मा जागोन बेवहाय फर्मुलाया मा जायो बेवहाय मा होनो प्लस माइनस के पावर n जागोन आरो बेबायदिजोंबो जोङो बानायनो हायो जे जोंना बेवहाय ना 17 बेवहाय मा जानानै दंखायो डिग्रीयाहाय जराबा मा हमनांगौ जोङो 2 हमनांगौ जों ना जराबा जोंनियाहाय मा लानांगौ जोङो 2 लानांगौ होमबा 17 पावर स्क्वायर बेखौ माजों राननांगोन जोङो 18 जों होमबा जों बेखौ माजों राननांगोन जोङो 18 जों ना जे जोङो बेवहाय 17 into 17 बेसेबां जायो ना मा मोनो जोङो 17 into 17 बेसेबां मोनगोन 289 मोनगोन जोङो ना बेखौ जोङो 18 जों राननांगौ 18 जों रानबा बेसेबां थांगोन बेवहाय 289 खौहाय जों माजों रानगोन 18 जों 1 हरबा 18 0 1 9 ना दानिया मा बेसे टाइम्स थांगोन बेवहाय ना बेवहाय 6 हरबा 9 4 थाबाय ना 108 होमबा 1 जाबाय होमबा बिनि रिमाइंडारा मा जागोन 1 आहाय 1 बा जोंना मा जागोन जोंनाहाय ऑप्शन नंबर सी आहाय ना ऑप्शन नंबर सी आहाय आरो नेरबो बानायनो हायो दानि बायदि ना बेवहाय मा दोङो 17 पावार हाय बेसेबां 200 by 18 जे मा खालामनो हायो नों बेखौहाय बियो 18 ना 18 नि बियो 17 होमबा 18 निख्रुइ बेसेबां खम बियो 1 खम होमबा 18 minus 1 by 18 पावर 200 होमब्ला मा जाफैयो बेयावहाय नै बिसोर मोननैया अलरेडि दानजाबाय बिना होमब्ला मा जागोन बियो नै बियो के आहाय मा जाफैगोन बेवहाय माइनास नालाय बिना माइनास बा माइनास प्लास बाहाय प्लास जाफैगोन होमबा -1 मा जागोन बियो 200 जे जेब्लानाखि डिग्रीया जरा जायोना अब्ला मा जागोन प्लास जागोन माइनासआ मिथिबाय होमब्ला मा जागोन +1 होमबा रानखान्थिया मा जाबाय 1 जाबाय बिना नैबे ऑप्शन नंबर सी आहाय दाना जोङो नेक्स्ट क्वेश्चनाव नायदो नेक्स्ट क्वेश्चनाव जोंनिया दङ 8 नम्बरावहाय 9 power 6 minus 11 when divided by 18 would leave a remainder of माने बिखौहाय जोङो ना बिखौहाय जोङो 8 जों रानोब्ला रानखान्थिया मा जागोन बेखौहाय जोङो दिहुननांगौ दा जोंनिया बेवहाय मा जायो डिग्रीयाहाय मा दोङो जराबा मा लानो हायो जोङो 2 ना 9 power 2 minus 11 बेखौहाय माजों रानगोन जोङो 8 जों होमबा मा जागोन जोंनाहाय 81 बेना 81 minus 11 by 8 होमबा जोंनिया मा जागोन 0 होमबा बेयाव जागोन 70 होमबा 70 खौ जोङो माजों रानदो जोङो 70 खौहाय 8 जों रानगोन जों ना होमबा बेसे टाइम थांसिगोन बेलाय 8 हरोबा 64 ना मा जागोन 10 निफ्राय 4 थांबा मा जाबाय 6 जाबाय होमबा रिमाइंडारा मा जाबाय 6 आहाय ना रानखान्थिया होमबा ऑप्शन नंबर ए आहाय बेवहाय नायदो 49 डिग्रीया 15 दे बियो एसे दानलुन जादों 15 बियोहाय 15 minus 1 is exactly divisible by जे गाहायनि बबेजों रानजायो बेना बबे मोनसेजोंहाय रानजागोन होमबा 49 बेवहाय पावारा 15 नालाय 15 बियो ना 15 minus 1 जे जोंना बे जराबा मा लानांगौ होनदोंमोन 1 ना जराबा 2 बे जराबाथाय 1 माने इभेन बाथाय 2 अड बाथाय 1 होमबा बे अड नालाय बेखायनो मा जागोन 49 पावाराहाय मा जागोन 1 minus 1 divided by माने सरि होमबा 49 निफ्राय जों 1 थांबा बेसेबां जागोन बेयो 48 दाना 48 आ बिसोरनि बबेजों रानजायो ना 29 जोंथ' रान थांखाया बेना 29 थाङा 50 जों मोना 51 जों मोना 8 जों मोनो जोंना 2 सानजाब 8 48 जायो होमब्ला बे माजों रानजागोन बियो 48 आहाय 8 जों बेना होमबा ऑप्शन नंबर ए आहाय जागोन बियो दाना नेक्स्ट 7 power 19 बियो ना होमबा 19 बा मा जागोन बियो 1 जागोन बियो 1 बाथाय 7 जों 2 खौ दाजाबबा बेसेबां जागोन बियो 9 जों 9 खौ जों माजों राननांगोन 6 जों बा होमबा रिमाइंडारा बेसेबां जागोन 3 माने जोङो नाय 7 नि पावाराहाय मा जागोन 1 मानो होनबा बे बेजरा +2 बेखौहाय माजों रानगोन जोङो 6 दाजाबबा 9
6 ना होमबा नायदो जे जोङो 6 जों जोङो 9 खौ रानबा बेसेबां मोनगोन 1 बा 6 होमबा बेसेबां जागोन बेयो 3 होमबा बेनि अपसन नाम्बार ए आहाय दा बेवहाय दङ दानिया नाय if a number x is divided by 289 then remainder is 18 if the number is divided by 17 से 18 बेवहाय रिमाइंडारा 18 आरो बेवहाय जों माजों राननांगौ 17 जों राननांगौ जोंना होमबा जों 18 खौ 17 जों रानदो होमबा बेसेबां थांगोन बेवहाय रानबाथ' 1 जागोन बेना रानखान्थिया 1 जागोन मानो होनबा नाय बे 18 आरो बे 17 1 टाइम्स थांबाय होमबा 17 जाबाय 1 होमबा रानखान्थिया मा जाबाय 1 रिमाइंडारा ना बेनिफ्राय दङ if a number is divided by 2736 then remainder is 75 but if same number divided by 24 then find the remainder से बेवहाय जोङो मा खालामनांगौ जे जोङो नैबे अनजिमाजों राननायाव मा मोनदों जोङो रानखोन्दाखौ 75 अब्ला जोङो 25 अनजिमाखौ जोङो बे एखे अनजिमाखौ जोङो 24 जों रानोब्ला रानखोन्दाया मा जागोन बेखौहाय दिहुननांगौ जोंना स' मा खालामो जोङो सिगांनि रिमाइंडारखौ जोङो नैबे 24 जों रानदो होमबा रिमाइंडारा बेसेबां जोंनाहाय बेयाव 75 बेखौ माजों राननांगौ जोङो 24 जों ना 24 जों राननांगौ जोङो होमबा बेसे टाइम्स थांगोन बेवहाय ना 3 हरबा बेसेबां जागोन 12 1 6 7 72 होमबा बेसेबां जागोन 3 होमबा रिमाइंडारा बेसेबां जागोन बेनावहाय 3 आहाय ना अपसन नाम्बार डि आहाय 3 आरो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ मा दङ नेक्स्टआवहाय जोंना अपसन कुइसन नाम्बार 13 आवहाय when a number is divided by 56 the remainder of 10 is 29 रानखान्थिया 29 थाबाय आरो ना what will be the remainder when the number is divided by 8 अब्ला जोङो बे एखे अनजिमाखौनो जोङो 8 जों रानोब्ला रानखान्थिया मा जागोन 29 खौ जोङो मा खालामदो 8 जों रानदो जोङो 29 खौ जोङो 8 जों रानबा बेसेबां टाइम थांगोन जोङो ना 3 हरबा 24 अब्ला बेसेबां जागोन 5 बा रिमाइंडारा जोंना माया जागोन 5 अपसन नाम्बार बि आहाय ना अपसन नाम्बार बि बेनिफ्राय दङ 14 नाम्बाराव मा दं जोंनाहाय a number when divided by 296 give a remainder 75 when the same number is divided by 37 the remainder will be the same गासिबो सेम मिथिबाय बेफोरहाय सेम प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय न'आवहाय अब्लानो बुजिगोन 75 खौ माजों राननांगोन जों दानिया 37 जों 75 खौ माजों राननांगौ नोङो 37 जों ना माबेसे थांगोन बेलाय 2 हरोब्ला 14 1 6 7 74 होमबा रानखान्थिया मा जागोन 1 ना रानखान्थियाहाय 1 होमबा अपसन नाम्बार डि आहाय 15 नम्बर कुइसनाव जोंना दङ बेवहाय a number when divided by 119 leaves a remainder of 19 if it is divided by 17 it will be leave a remainder जे बे 19 खौ जोङो 17 जों रानदो जोंना होमबा मा जागोन 1 ल'सो थांखागोन बेना होमबा 1 बा 19 निफ्राय जोङो 17 माइनास खालामबा बेसेबां जागोन 2 होमबा रिमाइंडारा बेसेबां जागोन 2 बुजिखागोन ना जायफ्रा बुजियोब्ला मा होनदों नायबानो जाबाय 19 खौ जोङो 17 जों रानब्ला 1 होमबा 17 2 ना बे आरो बेनिफ्राय 16 नाम्बाराव दङ a number when divided by 6 leaves remainder 3 when the same number of the remainder is divided by 6 the remainder is जे बेवहाय जोङो दहायनि बायदि सिगांथारनि बायदि ना सिगां कुइसननि बायदि जोङो बे रिमाइंडारखौ जोङो लाबाय 3 ना रानखान्थिया 3 बेनिफ्राय बिनि स्कुवेरा मा जागोन होनबा जोंनिया 3 खौ स्कुवेर खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 9 दाना 9 खौ माजों राननांगोन जोङो 6 जों 9 खौ 6 जों रानबा बेसेबां जागोन बेयो 3 होमबा रिमाइंडारा बेसेबां जागोन बेयो 3 जाबाय बेना अपसन नाम्बार सि दाना बेवहाय ना 17 नाम्बारावहाय ना 17 नाम्बाराव एसे उल्टा फाल्टा दै कुइसनाहाय इम्पर्टेन्ट कुइसन जे बेयाव नोङो a number divided by 13 leaves a remainder 1 and if the quotient does of 10 is divided by 5 we get a remainder of 3 what will be the remainder of the number if the number is divided by 65 जे जोङो मा होनदों बेवहाय मोनसे अनजिमाखौ जोङो 13 जों राननायावहाय रानखान्थिया 1 जादों आरो बेवहाय ना बेनिफ्राय बे अनजिमाखौ जोङो 5 जों राननानै जोङो रिमाइंडारखौ बेसेबां मोनदों होनदों बेवहाय 3 मोनदों आरो बेनिफ्राय होनदों what will be the remainder if the number is divided by 6 आरो माने 65 जों रानोब्ला बिनि रिमाइंडारा बेसेबां जागोन ना जे बेवहाय ओरैबायदि खालाम बेवहाय ना जे हमबाय बेवहाय ना नाम्बारखौ जों हमना लाबाय जेनेबा बेवहाय 1 हमना लाबाय जों ना 1 हमबाय जोङो जे बेवहाय नोङो 5 जों राननायाव रानखान्थिया बेसेबां जादों नोङो बेवहाय 5 जों राननायाव ना रानखान्थिया 3 जादों आरो 13 जों राननायावहाय 13 जों राननायाव रानखान्थिया बेसेबां जादों 1 जादों बे अनजिमाखौ लायोब्ला जोङो बेखौहाय ना मा जागोन बियो 5 जों बेखौ सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 5 into 1 रानखान्थिया बेसेबां जागोन बियो जे जोंना मा जायो रानगासेखौ मोननांगौब्ला ना मा जायो रानगासे मानि रानग्रा सानजाब रानगासै
दाजाब बे अनजिमाखौ मोननांगौबा ना बिनिफ्राय मा जागोन रानखोन्दा एबा आद्रा बेयोहाय ना बेखौहाय जोङो मोननांगोन होमबा बेवहाय मा जाबाय 5 × 1 + 3 इसोरखौ बानायब्ला मा मोनगोन जोंनाहाय जोङो बै अनजिमाखौ मोनगोन आरो होमबा 5 जों 1 जों 5 3 जोंबा 8 बिनिया मा जादों बेवहाय दाना जों अनजिमाखौ 8 मोनबाय जोंना अनजिमाया 8 मोनबाय होमबा 13 जों जोङो बेखौ मा खालामनांगोन जोङो सानजाबनानै रानखोन्दाया मा जादों बिनियाहाय 1 मोनदों होमबा बेसेबां मोनगोन 13 जों 8 जों सानजाबा 24 1 104 104 जों 1 जों दाजाबा बेसेबां जागोन बियो 105 दाना बे 105 खौ नैबे अनजिमाखौ जों दाना माजों राननांगौ जोङो माजों राननांगोनहाय बेवहाय 65 जों जोङो 105 खौ माजों राननांगोन जोङो 65 जों राननांगोन जोङो ना होमबा 65 जों रानबा बेसेबां मोनगोन बेवहाय ना 2 हरबाथ' देरद्रायो जोंहा 1 हरबा बेसेबां मोनगोन जोङो 65 होमबा 0 10 निफ्राय 6 थांबा 40 होमबा बिनि रिमाइन्डारा बेसेबां जागोन 40 आहाय अप्शन नम्बर ए आहाय ना दाना नैयावहाय नाय फाइन्ड दा रिमाइन्डार बेवहाय नैबेनि रिमाइन्डारखौ दिहुननांगौ जोंना जे मा जायो बेवहाय नायबानो जाबाय दहायबो जोङो मोनखांबाय जोङो ना 120 - 124 जे मा जायो बेवहाय जरा जायोबाथ' जोङो बेखौहाय स्कुवेर खालामो ना होमबाबो स्कुवेर खालामलायोबा जोंना बे गिदिर नाम्बार बियो ना बेखायनो जोङो बे फर्मुलाजों थांगोन जों बेवहाय माजोंहाय an + - kn बाय मा होनो बेवहाय ना बे n बेनिफ्राय मा जागोन बेवहाय = + - k होल स्कुवेर जायो सरि n जायो बेना डिग्रियाहाय बेवहाय होमबा मा जागोन बेवहाय मा जायो बिनियावहाय ना बिनि समा मा जागोन k होमबा जों बेवहाय नाय 125 120 / 124 जे नाय 125 आहाय 124 निख्रुइ देरसिन बियो ना बेखायनो मा जागोन बियो 124 + 1 जागोन बेवहाय 124 जागोन बियो 124 पावार मा जागोन पावारा बेसेबां 120 बिनि समा मा जायो होनदों जोंनियाहाय नैबेसोथ' दानजाबाय बेना मा थागोन नैबेयो +1 ओमफ्राय 120 जे जायखिजायाथ' 1 खौथ' 120 बार सानजाबा बे 1 आनो जाखागोन बियो ना स' बेखायनो मा जागोन बिनि रिमाइन्डाराहाय 1 जागोन आरो बियो होमबा बिनियाहाय अप्शन नम्बर ए आहाय ना 1 आहाय बेनिफ्राय नैबेवहाय नाय दानिया जोंहा बेयाव दङ 125 रिमाइन्डाराथ' 1 जाखागोन मा होनो बिनि निउ मा होनो बिनि जिनाखि पावार बियो बे जरा नालाय 1 जाखागोन बेना होमबा बेयोहाय जोंखौ रानबा मा जागोन 1 आनो जाखागोन बिनि रिमाइन्डारा ना होमबा बेखौहाय दानि बायदि बानायनोसै होमबा जोंना 125 119 बेनिफ्राय मा जागोन बियो 124 मा जागोन बेयावहाय 124 + 1 124 पावार 119 = +119 + 119 बा 1 आनो जाखागोन बियो ना होमबा बिनियाबो अप्शन नम्बर डि आहाय 1 आ दा नेक्स्ट 20 नाम्बारावहाय नाय 20 आव दङ बेवहाय 124 120 divided by 125 मा जागोन 124 आहाय 25 माने 1 खम बियो ना बेखायनो 125 - 1 divided by 125 पावार 120 = मा जागोन नैबे ना अलरेडि बेसे मोननै दानजाबाय होमबा मा जागोन -1 all 120 120नियाथ' मा 120 बे जरा बियो ना जरा बेखायनो जोंना माइनासआ मा जायो प्लास जायो मिथिबाय जराबाथाय माइनासआ मा जागोन प्लास जागोन बियो माने डिग्रियाहाय जराबाथाय आरो ना मा जागोन बिनिया एन्साराहाय रानखोन्दाया 1 आरो होमबा बिनिया अप्शन नम्बर डि आहाय बिनियाबो 1 आहाय ना बिनिया दा नेक्स्टआवहाय दङ जोंनियाहाय बे नाम्बारावहाय 21 21 आव दङ जोंनिया 124 पावाराहाय 19 ना 119 बे एखे हाङानो बेवहाय दानिजों एखे हाङानो ओमफ्राय बिनिया जरा बिनिया बे जरा आरो ना मा जागोन बे नाय 124 119 बेनिफ्राय 125 जे जोङो नैबो बानायनो हाखायो जोंनियाहाय बे जराबा मा जायो जोङो डिग्रिखौ जोङो मा लानो हायो 1 लाफिननो हायो जोंना पावारखौहाय होमबा मा जागोन 125 जे जों मोनखायो बेवहाय ना जे बिनिख्रुइ फिसासिनबाथाय मा जायो नैबे गोजौनियानो जायो बेना माबायाहाय मा होनो बेखौ रानखोन्दाया होमबा जों दानि बायदि बानायोब्ला 124 / 125 दानि बायदि बानायोब्ला दे सरि बेवहाय बेयो ना 124 बिनि मोनसे खम नालाय ना बेखायनो 119 बेवहाय 125 जों 125 थांबाय -1 पावार 119 ना दाना बे जराबा मा जायो माइनास जायो नाथाय रानखोन्दाया नाय गोसोआव ला रानखोन्दाया माब्लाबाबो माइनास जाया ना रानखोन्दाया माइनास जाया मिथिबाय बेखायनो मा खालामदो जोङो नैबे रानग्राजों मिथिबाय रानग्राखौ जोङो प्लास खालामनानै हो +125
होमबा 125 बेखौ माइनास खालामबा बेसेबां जागोन 124 बेखायनो मा जाबाय बिनि रानखोन्दायाहाय 124 हाय अप्शन नम्बर बी माइनास जाया दे रानखोन्दाया दानिया 22 दङ 67 डिग्रीआबो 67 ना 67 डिग्रीआबो 67 आरो बेवहाय 67 बेनिफ्राय 68 जों रानोब्ला बिनि रानखोन्दाया मा जागोन होमबा 67 बे बेजरा डिग्रीया ना बेखायनो 67 जागोन प्लस 67 डिवाइडेड बाय 68 होमबा 67 जों 67 दाजाबा बेसेबां जागोन 14 12 13 134 खौ जोङो 68 जों रानदों जों ना होमबा 134 खौ जोङो 68 जों रानबा बेसेबां थागोन बेलाय ना बेसेबां थागोन बेवहाय 1 थांगोन बेना होमबा 68 14 निफ्राय 8 थांबा 6 बेनिफ्राय बेवहाय थाबाय 12 12 निफ्राय 6 थांबा 6 होमबा बेसेबां जागोन बेनिहाय रानखोन्दायाहाय 66 होमबा अप्शन नम्बर बी आहाय दानिया नेक्स्ट मा दङ 23 नम्बर फाइन्ड द रिमाइन्डार बेवहाय 768 माइनास 1 अपॉन 8 बेयो ना होमबा बेवहाय नाय जरा जायोब्ला बेयो ना जरा जायोब्ला मा जागोन बेवहाय नाय 2 लानो हायो जोंना स्क्वायर लानो हायो माइनास 1 8 होमबा 7 सानजाब 7 49 माइनास 1 8 48 बाय 8 48 खौ जों दानिया 8 जों रानबा बेसेबां जागोन 6 सानजाब 8 48 0 होमबा रानखोन्दाया मा जागोन 0 रिमाइन्डाराहाय 0 बेयो ना दाना जोङो नाम्बार अफ जिर'सनि सायावहाय सावरायगोन नाम्बार अफ जिर'स बेवहाय ना बेसेबां जिर'स दं बेवहाय बेवहाय बे कुइसनावहाय ना बेवहाय 1 into 2 into 3 into 4 into 5 dot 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 100 बेसेबाङावहाय जे बे गासै सानजाबगासेयाव ना बिसोरनि सानजाबगासेयावहाय बेसेबांथा जिर' दङ बेखौहाय जोङो साननानै दिहुननांगौ जे जोङो बेवहाय खालि बेयो 1 2 3 4 5 6 बे माने फेक्टरियेल 100 होननाय जादों बेना फेक्टरियेल 100 बा 100 फेक्टरियेल बेबायदि ना जों बेवहाय मा खालामगोन जोङो लास्टनि अनजिमाखौ मिथिबाय जोबथानि अनजिमाखौ मा खालाम जोङो रानगोन जों मिथिबाय माजों रानगोन नाय बेखौहाय जोङो 5 जों रानगोन नाय मानो 5 जों जाय 5 नि नखरावहाय जोङो नाय 5 जों जोङो जेब्ला जरा अनजिमाफोरखौ सानजाबोना 5 जों जोङो जरा अनजिमाफोरखौ सानजाबोब्ला मा मोनो जोंलाय 5 जों जोङो जरा अनजिमा दे जरा अनजिमाखौ सानजाबोब्लाथाय मा मोनो जोङो जायखिजाया जरा अनजिमाखौ सानजाबोबाथाय जोङो मुंसेयावहाय 0 मोनो मिथिबाय 0 मोनो माने जों बेवहाय जिर'खौसो दिहुननांगौ नालाय ना जिर'खौसो दिहुननांगौ नालाय बेखायनो जोङो 5 नि नखरजों नायगोन मिथिबाय 5 नि नखरजों होमबा जोङो बेवहाय नाय 100 जों जोङो 5 खौ रानबा बेसेबां मोनगोन 20 5 जोंहाय रानोब्ला 4 बेनिफ्राय जेब्ला जोङो 5 निख्रुइ दुइसिन मोनगोन अब्लाहाय जोङो राननायखौ दोनथ'बानो जाबाय ना बेनिफ्राय जोङो नैबे फार्स्टआ उन्दैखौ दाननानै मा खालाम जोङो नैबेसोर मोननैखौ दाजाब बिसोर मोननैखौ दाजाब बेसेबां मोनगोन जोङो 24 बेवहाय गासै बेसेबांथा जिर'स थागोन 24टा 0 कारेक्ट एन्साराहाय 24 ए नाम्बारा बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बेवहाय 1 into 2 into 3 बे एखे बिदिनो ना बेखौबो जोङो 200 खौहाय रानदो जोङो 200 खौ जोङो 5 जों रानबा बेसेबां मोनगोन जोंनाहाय 40 ना 40 बेनिफ्राय 5 जों रानबाथाय 8 5 जों बेखौ बेसेबां थांगोन 1 जे 5 जोंथ' जोङो 8 खौ रानोबाथ' मा होनो 1 थांनानै जोंना मा थाबावगोन रिमाइन्डार थाबावगोन आद्रा थाबावगोन ना 3 थाबावगोन नाथाय बेखौ जेबो नायनाङा बे आद्राखौ जोङो जेबो खालामनाङा जोङोहाय 1 थांदों बियो ना 1 टाइम थांदों नालाय 1आ थागोन बे 1 बे जोंनो रानखोन्दा सरि आद्राखौ नाङा जोंनो ना बे रिमाइन्डारखौ नाङा होमब्ला जोङो नैबे फार्स्ट थारिखौ दाननानै जों बेखौ दाजाबजोबदो जोंना 48 49 होमबा बेवहाय बेसेबांथा जिर'स थागोन 49टा अप्शन नाम्बार ए आहाय बिनियाबो बेबायदिनो हाउ मेनि जिर'स बिनियाबो बे एखेयानो बेखौबो जोङो रानदो जोङो ना दानि बायदि जोङो रानदो 500 खौहाय 500 खौ जों जेब्ला रानगोन जोङो 500 खौ रानबाय जोङो 5 जों 100 ना 5 जों 20 5 जों 4 होमबा जोङो फार्स्ट थारिखौ दानदो ना होमबा 120 124 होमबा बेयावहाय बेसेबांथा थागोन 124 होमबा बेयावहाय 124 गैया ना होमबा बिनि अप्शना मा जागोन डियाहाय नान अफ दिसआहाय बेवहाय 124 गैया नालाय ना नान अफ दिस बेनिफ्राय नेक्स्ट दङ नेक्स्टआवहाय दङ हाउ मेनि जिर'स नैबेयावहाय ना 1 into 2 into 3 into 5 डट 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 बेवहाय ना 125 सिमावहाय बेसेबां जिर'स दङ जे बेवहायबो जों मा खालामदों 125 खौ जोङो 5 जों रानदो 5 जोंथ' जों बेखौहाय 125 खौ जोङो 5 जों रानबा बेसेबां थागोन बेवहाय 25 ना 25 5 जों 5 दाना 5 निजोंसो समान दं बेना होमबाबो जोङो 5 नि दुइसिन मोनथारनांगोन दे होमबा 1 दाना बेखौ दानदो जोङो 30 31 होमबा अप्शन नाम्बार सि आहाय बिनिया ना अप्शन नाम्बार सि आहाय
दाना नेक्स्ट मा दङ जोंनाहाय बेवहाय नाय 1 into 3 into 5 into 7 into ... 99 into 101 जे बेवहाय ओरैबायदि गोनो गोथो जानो हागौ ना ओरैबायदि गोनो गोथो जानो हागौ जे बेखौबो जोङो बेबायदिनो राननानै दिहुनगोन नामा ना बेवहाय नायोब्ला नाय 1 3 5 7 9 बेबायदि जालांदों माने बेवहाय जरा अनजिमा मोनसेबो गैया ना बा 5 जों जोङो जरा अनजिमाखौ सानजाबोब्लासो मा मोनो जोङो लाथिख' मोनो मिथिबाय 5 जों जोङो बे जरा अनजिमाखौ सानजाबोब्ला जोङो लाथिख' मोना जायखिजाया बे जरा अनजिमाजों जोङो 5 खौ सानजाबोब्ला जोङो लाथिख' मोना मिथिबाय बेनिखायनो बेवहाय जरा अनजिमा गैया नालाय बेवहाय मोनसेबो लाथिख' थानाय ना मिथिबाय बेनिखायनो नाम्बार अफ जिर' बेसेबां जागोन बेवहाय 0 माने मोनसेबो 0 थानाय ना बेयाव ना मानो होनबा जोङो बे जरा अनजिमाजों जोङो 5 खौ सानजाबोब्ला जोङो 0 मोननो हाया जोङो ना जरा अनजिमाजों सानजाबोब्लाल'सो जोङो 0 मोनगोन बेखायनो बेवहाय मोनसेबो 0 मोननाय नङा अपसन नाम्बार डि आहाय जोंनिया बेवहाय कारेक्ट एन्सारा दानिया बेवहाय नायदो जोङो बेवहाय गासै बेसेबां 0 दंना बेखौ दिहुननांगौ जोङो गासै बेसेबां 0 दं बेखौ दिहुननांगौबा मा खालाम बेवहाय नाय बे मोननै बेवहाय बेसेबां दङ बेवहाय बेसेबांथा दङ बेवहाय ना 3200 into 1000 into 40 मोनब्रै ना बेवहाय into 320 मोनथाम into 150 मोनथाम बेवहाय मोनबेसे दङ होनदों मोननै बेवहाय बेसेबां मोनथाम बेवहाय बेसेबां मोनब्रै बेवहाय मोनथाम बेवहाय मोनथाम दाजाबजोबा बेसेबां जागोन 2 जों 3 जों 5 5 जों 9 9 जों बेसेबां बेवहाय 12 12 जों बेसेबां जाबाय 15 था ना 15 था नाथाय बेवहाय नाय 15 आ बिनो कारेक्ट एन्सार नङा बेयो ना मानि थाखाय नङा नाय बेखौ जोङो 5 खौ जोङो 3 into 5 आव लिरनो हायो जों ना 3 into 5 होमबा बेवहाय मोनसे 5 दङ 5 मोनसे दं नालाय 5 जों जोङो जायखिजाया बे जरा अनजिमाखौ सानजाब्ला मोनसे जरा अनजिमाखौ जों सानजाबगोन होनबा मोनसे 0 बारायगोन बियो ना बेखायनो +1 जागोन माने होनबा 5 जों जोङो नैबे 4 खौ सानजाबा बेसेबां मोनगोन जोंलाय 4 खौ सानजाबा 20 आरो जों बेवहाय नैबिसोर जरा अनजिमा दं नाथाय 5 आथ' मोनसेल'सो ना 5 आ मोनसेल'सो थागोन बेवहाय मोननै 5 थानायबा मोननै जों 0 मोनबावगौमोन बेवहाय मोनसेल' 5 दं नालाय बेखायनो मोनसे जों 0 मोनदेरदों बेखायनो मा जागोन 15 जों 1 जाजाबनानै 16 होनबा अपसन नाम्बार डि आहाय बिनिया कारेक्ट एन्सारा दाना नेक्स्ट कुइसन 30 नाम्बार कुइसनाव दङ 1 into 2 into 4 into 6 बियो ना जरा अनजिमा गोजादि बेवहाय ना मा खालामदो जों बेखौ मा लिरनो हायो 1 पावारखौहाय जोङो बेवहाय ना पावाराहाय गासिबनाबो एखे नालाय बेखायनो जोङो बेबायदियै जोङो लिरनो हायो जोङो सरि बेवहाय दट थाबाय बेना होमबा जों मा खालामनांगौ जोङो लास्टनिखौ मिथिबाय लास्टनिखौ जयन बायदि रानदो जोङो 32 खौ रानोब्ला बेसेबां 5 जों रानोबाथाय 6 जे बेवहाय जोङो 30 मोनखाबाय जोंना 6 जों माने होनबा जोङो बेवहाय बे 2 रानखोन्दाखौ जोङो नायनो नाङा ना 6 थांगोन बेवहाय 5 जों बेखौहाय 1 होमबा जों बेखौ दोननानै बेखौ मा खालामदो जोङो दाजाबदो बेसेबां मोनगोन 6 जों 1 जों 7 होमबा बेवहाय मा दङ नैबेखिनियावहाय 7 ता 0 आनो 0 आहाय 7 ता दङ ना 0 आहाय 7 ता दं 1 2 3 4 5 6 7 होमबा बेखौनो जोङो 7 खौनो मा लिरनो हायो जों जेरै 2 into 2 into 2 into 2 बिदिखौ लिरोबा मा लिरनो हायो जोङो 2 4 लिरनो हायो होमबा बेवहायबो 0 0 7 ता दं नालाय बेखौ मा लिरनो हायो जोङो 0 7 लिरनो हायो 0 7 आरो बिनि डिग्रिया मा दङ 5 दङ बेवहाय ना जे मा जायो 2 power 3 power 3 होमबा मा जायो बेवहाय 2 3 जों 3 सानजाबा बेसेबां जागोन 9 थिग बिदिनो मा जागोन पावारजों पावार सानजाबगोन होमबा मा जागोन 0 बेसेबां जागोन बियो 35 सिन सानजाबा 35 होमबा बेयाव गासै लाथिख'आ बेसेबां दङ 35 ता लाथिख' थागोन होमबा अपसन नाम्बार ए आहाय होमबा बेयावहाय दनाय 31 आवहाय ना बेवहाय लाथिख' मोनसे गोनाङा अनजिमाया नैयाव लाथिख' मोनसे गोनां दंना मोनसेल' गोनां होमबा बेखौथ' एकदम नायनो नाङा बेखौ जों दाजाबबाथाय नै ओरैनाय जे 100 प्लास 100 प्लास 10 बेबायदि दाजाबा मा जागोन बेलाय 1 1 0 ना होमबा मा जागोन 0 आ मोनसे थाहैगोन थिग बेबायदिनो बिनियाबो मोनसेयावहाय 10 दं नालाय ना होमबा बेखौ दाजाबबाथ' बेबायदिनो थांखागोन बियो बेखायनो बिनियाहाय मोनबेसे 0 थागोन बेवहाय मोनसे जुदि आरो बेवहाय +1 थादेरनायमोनब्ला ना बेवहाय +1ल' थादेरनायमोनबा बेवहाय मोनसेबो 0 थानाय नङामोन मिथिबाय माने मुंसेयावहाय 1 सो जाहैखागोन नालाय ना मुंसेयाव 1 सो जाहैखागोन नालाय बेनिखायनो बेवहाय मोनसेबो 0 थानाय नङामोन आरो बियो स' बिना अपसन नाम्बाराहाय ए आहाय ना